एक्चुअली তিনি অর ফাইমানি কারণ তো নরক যতন সাইমান খাজে তিনি অজাগ চিনি কাখক অদিন কুমার ত্রিপুরা থৈমানি নুখুঙ্গ ফাই তিনি চিনি বুবাग्रानि जे आइडियोलॉजी टंगमानि जे गरै रंनो नायजांनाय सुगियानो सुग्रुनानि बागै जों बिनि नाहार मंतैनो चिनि बरेगि दुकान बाजारनि चिनि लिडार ए चिनि दुई चेयरमैन आको खाइसं अर फाइका आं मंगले खुलिया एक्चुअली मायाले नांगौ माया नांफासे जों निजेसे किसा कन्फ्यूजननि थाखाय थांनायसे बिनि बोसा मरै थैयो अमके चिनि थैनाय अदिल कुमार नि बिनि हिक बिनि बोसा मरै सासे एक सप्ताह देर सप्ताह रक्से काको थैमानि हागे बोक्राबो थैपिखा इनके बेलायनो दुखजनक बरम परिबार चला करै जे बरकनि नुखुं सुगिया Chubachu khalainani borok tuthi panda khalainani 13 din khalainani abo sugyani bagai sini Karbook Tmp motha angei जों joto leader rok ai manja khaikya ye bono je जों suklaimani जों subaka mairum dal hoite tui mui khog rok जों joto no phainai जों rofaikya khana boroni 13 aboni bagai joto no जों sugya जों सुबा फाइजाओ के लगियो तंगो दुई चेयरमैन चिनी भूपेश देवबर्मा वेस्ट मानिको ते पूर्व मानिकोनि चिनी हरि त्रिपुरा बरकबो बेलायनो दुई चेयरमैन बेलाय एक्टिभ बरकनि तुइदुलमुं ते बरकनि नाहारमुं न अम जों सद पाल बाक्साके जों जे जागा फानांसिं जों मासु बानायनाय के बेलायनो हामबायरनाय आं अर सिनियर लिडार फाइजाक लोकेल लिडार तो तंगनो आं बनो साना थांलिया बुबाग्रानि कगनो जों तुलुक तुलुक जे बस खामानि जों बनो फलो खायैनो तंगो ते खायनाय बसकाङोबो जत साक जों बुबाग्रानि लगियो तं जों हाकेनो सेवा खालाय थांनाय आं बेलायनो वान सुबैबो नायो ते जों निजेनो माकाबो बाक्सा बाक्सा बुबाग्रानि थानी कक कयमानि वो सामानि वो हामिरक सामानि तै तिनी जों बुबाग्रा दागिमानि बायसे जों तिनी अरक त्रिपुरा साइनि जों फायो जों बीजेपी नाया सीपीएम नाया कांग्रेस नाया जों जत्तनो मिलिवैसे जों रो अबनो यूनिटी जों यूनिटी तंना नानाय अबनो सावै आं आनि कगनो अरनो मोथांनाय हामबाय खमैनो Betul, betul ini takut buku bakal betul itu boleh ha, ada parti betul mana, so ini parti lekser dia. Tama parti coba fai nona. Sini Tripura mana coba? Tripura motha coba ini sekarang kasih parti ron nona coba mana di cang. Kasih buku kau coba ya. Tini na pila coba mana.